लोगोफोर नोंथांमोन बयखौबो फिन मोनसे गोदान भिडिअ जों बर' ब्लग चेनेलाव बरायहरबाय लोगोफोर। अखा हादों नै जोंखै बेरायफैदों जों। गामिनि दखानाव फैलायबाय आरो गोजांदो अखा ओरैनो ससे बेरायदो अखा हानायखाय। बेखौनो मा खालामनो साननानै बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार बानायनो सानबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो आरो लाइक आरो साबस्क्राइब माबा लाइभ थांबाय दं फैगे लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामनानै लोगोफोर जाय भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरो जोबजासिम नायलां। माबाया जोंहा बाजाराव साबोनल'सो साबोन आं मेथाइ मोनजाबानो जागोन थाइबानि एसे बुरैनो सोर दिनै मिस्ट्रि दोन लागायाव जोंनाव फैनो लागाबा अखा हाखायो। आंखौ माबा गोजांदों अखा हानानै फुटबल बाय सोरबा जोना सोरबा दुम ओरैनो लामायानो हाब्रु जाजोब्बाय। अखा हाबाय दं दासो गैथ'आ अखायानो हाबाय दं। अबेयाव थांगोन? ओइ सानदाव सालिफै दानो जोंनि लामानि अबस्थाया नै बाजाराव थांग्रा लामाया लोगोफोर आन्दायखायो लामाखौनो अफिसा गाना हाब्रु जाजोब्बाय। अफिसा गाना आन्दायखायो। गालिनगोनबो माबागोनबो आंलाय बोरै थाबायनोसै नै मेनला मोननोसै जोंहा हयथ' मेथाइ जानोनो लुगैबाय थायो। खुगायावसो सुथेनासो दं गाथाबनानै हाब्रुआ बारथिंबाय। इउपिपिएलनि मिटिङाव ओइ दिपालि बिमा अबेयाव लांगोन? लांसै गोजांदों आंखौ माबा दखानखौ मोनबाय। मानसि दंना गैया? मानसि गैया? ओइ नुवाखै उन्दुनानै थियाखै दखानिया इयुनाव प्रब्लेम जालायो साबनानै ससे मा मा जानानै रोङा बल जोनो जाबाय ओमफ्राय रोङा बल जोनानै आखाइ लोरदोनो अबे फारसे लोरदो ओइया ओइ माबासो दियाव केवा बेंगानि दावखौसो गोसोयो बायो ओइ केवा खेलानाय बेंगानि दावखौसो गोसोयो बा सुवादा थाङा मोसानाय नाया थांदो संखांबाय थास' आथिं जारि ना गोरान संनो नागिरदों लोगोफोर। थास' आथिं जारि ना गोरान गोरानखौ एवना लाखानोसै
Đây là nó xây đây là cái phần nah ke dan koran sini đây là cái phần ha menbayarnya ada kang nasi ibar getau nanu kabai này là gặp phần khẳng bay mình này cái này आबानो मुलि लायनो थांदोंमोन इयो बाजाराव मैगं लाबोफाबाय ओमफ्राय आलु अमा बेदर आलु थास' आथिंजों ना गोरान संखांबाय आं होमबा अमा बेदरखौ भाजा एवनोसै भाजा आं अमाखौ एनराखौ खोन्थागोन ओमफ्राय बिसोरो अमाखौ बेसेबां खुलिलाय बेसे फाथोआलाय बेसे मुथा ओमफ्राय आङो 20,000 22,000 लायदो बिदिनो दोननो ओमफ्राय नायबावनांगोन अमाखौ खरसा मोनना फाननांगोन ना नोंसोर फाननोबो हागौ बुरजा हागौ ओमफ्राय मान नों हाजिरा लेंदों नामा 10 थाखा मुथा मानोथो नाथुर लाबोयो मोनायाव जानो हागौमोन नाथुरजों इयो टेब्लेटआ दाख्लै लाबोनाय बायदियानो नै सानायनि बेलाय मा गेस्टिकनि बायदि ओइ गोजाया ओरैनो एवनोसै इले मोनायाव जागोन फाथोखौ अमा बेदरखौ दा एवनोसै आलु दरनै होनानै गैया थांदों अबाव थांदों मा भाजायैलाय अमा बेदरजों मा आलु जों मा सानसुनि जालायनोसैलाय जोंहा नै अमा बेदरजों आलु भाजा थास' आथिंजों ना गोरान जाबायानो पेटला मा अनालै गाहानो हराव सामब्रामबो हरथ'नानै बेरायनानै फैयो संखार फैबाय रायबाय गदाय फैयो थास'खौ गेब्लेहोखायो मानसिफ्रा थास' आथिङा गोथाव जादों मोजांसो नेरला